Bikin Sultan Husian. Emang semua Husian. Rendas Bego Husian. Bikin Sultan Husian. Agama mulai dari Husian. Rabi Surin Daki se. Rabi Surin Daki se. Rabi Lekta Zindabad. Rabi Lekta Zindabad. नंगौ थारैनो बे समाव बयबो मिथिगौ दिनै रायजोआव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै थाखानाय जा मोन 14 एसटि माहारिफोर बे एसटि माहारिफोरा गोबां सोमावसारदों आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय मोन 14 एसटि माहारिया माबोरै थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन फरायनाय बिथिङाव साख्रि बाख्रि बिथिङाव राजखान्थि बिथिङाव फैबाय थानाय समाव जुदि जौगाखानाय जुदि मोन 6 हारिनो जुदि एसटि होयोब्ला मा थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन बेखौ लानानै एखौ गिखांनानै गोबां फरायसाफोरा गोबां ट्राइबेल माहारिफोरा बे समाव सोमावसारदों दाब रायजोनि खना खनला ओनसोलाव बे सोमावसारनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो होबथागासिनो थाबैनो रायजो सरकारा जाबायदि थांखि लादों मोनद' हारिनि एसटि होनायखौ थाबैनो समाव दाबि दिखांनायजों थिग बेबायदिनो थानाय अरां फरायसाफोरा बिथांमोना मा साननानै मोनद' हारिनो बेखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेरजों फोरमायगोन बे समाव बिष्णुराभानि जा फरायसाफोर बे फरायसाफोरा मा बुङो दिनैनि बे मोनद' हारिनो एसटि होनायाव बिथांमोना जों बिथांमोननिफ्राय फोरमायगोन नोंथांमोना मानि थाखाय दिनै बे सोमावसारनाय जादों दा सरकारा जिहेतु 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायनि थाखाय रेकमेन्डेसन होबाय बे रेकमेन्डेसन होनाया जुदि गोजौ लेभेलसिम सहैबा जोंनि थाखाय बहुत खैफोद गोनां जागोन जुदि बिसोरो बे 6टा जाथि जनगोष्ठीया जेथु बिथिङाव आवगायखानाय राजखान्थिनि बिथिङावनो जा फरायनायनि बिथिङावनो जा साख्रि बाख्रिनि बिथिङावनो जा बिसोरा गोबां आवगायखानाय सिगाङावनो जुदि बिसोर बुंनानै लादों 1.5 कोटिनिफ्राय 2 कोटिसिम बिसोरनि जनसंख्या होननानै जुदि बे 1.5 कोटिनिफ्राय 2 कोटि जनसंख्या जुदि 45 लाख एसटिफोरनि गेजेराव जाबसिननायोब्ला जोंहा बहुत धंस जागोन जोंहा फरायनायनिफ्राय लानानै इउनिभारसिटि आइपिएस एपिएस बायदि रिजार्भेसन कोटा थायो बे रिजार्भेसनाव बिसोर बाहागो लायोब्ला जोंहा गोबां खहा जागोन जुदि बिसोर दावगाखानायब्ला जों बेहाय आवगायनो हानाय नङा जुदि बिसोरो पलिटिकेल बिथिंनिफ्राय लानानै जुदि लेन्ड राइट्सखौ मोनोब्ला जोंनि बिटिसि 6 शिड्युल एरियाफ्राव लेन्ड राइट्स मोनोब्ला बिसोरो लेन्ड राइट्स मोनोब्ला बिसोर हानि मथाइखौ मोनगोन बायनो जुदि हानि मथाइखौ बायोबा हानि मथाइखौ मोनोबा बायनानै बिसोरो जोंनियाव मेजरिटि जायो पलिटिकेल राइट्स बिथिङाव बिसोरो भट इम्पेक्ट खालामगोन जोंनियाव पलिटिकेल बिथिङाव जुदि बिसोरो आवगायोबा जोंनि बिटिसि एरियायाव जेब्ला 6 शिड्युल एरियायाव पलिटिकेल बिथिंनिफ्राय आवगायोबा बिसोरो बेयावबो आवगायनानै जोंनि गासैबो थाखानाय 6 शिड्युलनि बायदि माखासे नेम नितिफोरखौबो धंस खालामजोबनो हागौ बेनिखायनो जों गिखांनाय फैदों जों स्टुडेन्टफोरा गासिबो बिसोरनि बायदि गासिबो बिथिङाव आवगायनाय नङा जिहेतु 6 शिड्युलखौ 6 जातिफोरनो एसटिफोरनि जेबो खहा खथि जाया थाखानाय एसटिफोरनि खहा खथि जायालासिनो एसटि होनो होननानै बुंदों जों बोरै मानिनानै लानो हानो थाखानाय एसटिया खहा जागोन होननानै सिगाङाव डक्टर हेमन्त बिश्वशर्माया बुंदों माने मा होनो जुदि बिसोरनि एसटि होयोबा थाखानाय एसटिया खहा जागोन होननानै सिगाङाव बुंखादों दा जुदि बे दा बुंफिनदों बिसोरो आसाम बिधानसभायाव जों दा एसटिफोरनि खहा खथि जायालासिनो एसटि होगोन होननानै बिसोर मिथिखायो आसाम गभर्नमेन्टआ एसटि होयोब्ला एसटिफोरा खहा जागोन होननानै अब्ला जोङो बेनिखायनो जोङो साग्रि जानांगोन जुदि नोंथांमोननि बे सोमावसारनायखौ जुदि बिथांमोना जुदि खोनासङाब्ला फैबाय थानाय समाव माबोरै गोख्रों जालांगोन जुदि बिसोर खोनासङाब्ला जोङो दा जों बिसोर खोनासङाब्ला जुदि जोङो गोख्रोङै माबा लागोन मानो सोमावसारगोन मानोना बियो जों थाखानाय मोन्थाइखौ खोमानो थाखाय जुदि जों थाखानाय मोन्थाइ थेर बेथेर जालांगोन गासैबो बिथिङाव राजखान्थिखौ लानानै कलेज इउनिभारसिटि
गासिबो UPC APC रिजार्भेसन खथाफोरखौ बिसोर आवग्रिजागोन जोङो जिहेतु दा 60-70% 50-60% लानानै जोङो दा माखासे खथायाव आवग्रिनानै जोंनि इउनिभारसिटिफोराव एडमिसन लानो हायो NIT IIT बायदि बिथिङाव लानो बेखौ मोननाय नङा बेनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव गोख्रों बागै सोमावसारगोन बेखौनो आं खावलायो आंनिफ्राय थारैनो नंगौ बिथांमोना फोरमायदों जे जुदि जौगाखानाय मोनद' हारिनि जुदि ST होयोब्ला थाखानाय जाखिनि गोग्लैसोनाय ST माहारिफोर बिथांमोननि थासारि माबोरै जागोन बिथाङा माबोरै खहा जागोन मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन नोंथांमोना मोनद' हारिया जौगाखानाय हारि बे जौगाखानाय हारिनो ST होनो थांगासिनो दं बिनि सायाव नोंथाङा आसाम सरकारनि बे गोबां माने सुस्रांनायनि मोनसे थांखि होननानै बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला बिसोरो गोबां जौगाखानाय ST मोनोब्ला जों थाखानाय जों मिथिखायो बेखौबो बे खोथाखौ आसाम सरकाराबो मिथियो BTR सरकाराबो मिथियो गावबा गाव गादिनि थाखाय राजखान्थियारि ST होनो नागिरदों बेनि थाखाय जों बेखौ जों गोख्रोङै सोमावसारगोन जों बेखौ उइद्र खालामथारगोन थारैनो नंगौ बे समाव फोरमायदों मोनद' हारिनि जा ST रेकमेन्डेसन होदों बेखौ थाबैनो खालामनांगौ होननानै अरां गोख्रों बिथांमोना सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों फैबाय थानाय समाव जुदि बिथांमोननि बे दाबिखौ जुदि गनायना लायाब्ला एबा मानियाब्ला फैबाय थानाय समाव बेनिख्रुइबो गोख्रैसिन सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों बे समाव फिन आरोबाव दिनैनि बे सोमावसारनाय मोनद' हारिनि ST होनो थांगासिनो दायो मोनद' हारिया माने ST डिमान्ड खालामनायखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया आरो जुदि जोंहा बिसोरनो आसाम गभर्नमेन्टआ एबा आसाम गभर्नमेन्टआ बिसोरनो ST होयोब्ला जोंहा जोंनि थाखाय बिराद खहा ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद खहा जागोन गोबां खहा जागोन आरो जों बेखौ माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो जोंहा जि थाखानाय ट्राइबेल स्टुडेन्टफोर दङ बिसोरनि थाखाय फिउचाराव एबा जोंनि यां जेनेरेसन एबा जोंनि फिउचार जेनेरेसनाव जोंहा गोबां खहा जाहैनो हागौ बेखौ साननानै जोङो दिनै KBR कलेजनि गासैबो स्टुडेन्ट बर' फरायसा आफादफोरा दिनै जमा जादों आरो आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामनो सानोदि बिथांमोना जिबायदि ST डिमान्ड खालामनायखौ बिथांमोना प्रप'जल खालामनायखौ एक्सेप्ट खालामनो थांगासिनो बेखौ उइद्र खालामफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो जोंनि BTC ओनसोलाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना माखासे ST होनांगौसो होनना बुंबाय थादों बिथांमोननि खोथाखौ जों माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो नोंथां हाग्रामा महिलारि नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडियायाव बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ ST होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै जानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो बिदि गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो थाखाय बिदि खालामदों बे ST डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबा मानिनानै लानो हाया आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो रिक्वेस्ट खालामो नोंथाङा बिदि खोथा माब्लाबाबो दाबुं आरो जिबायदि नोंथांनि खोथाया सारा ससियेल मिडियायावहाय गोसारनानै दंगासिनो दङ नोंथाङा गनायनानै लानो हाया बेफोरबायदि खोथाखौ नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांनाव नोंथांनाव बर' हारिनि थै गैया नामा आरो नोंथाङा हाग्रामा महिलारि नोंथाङा बेफोरबायदि जिबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बुंनायखौ जों माब्लाबा गनायनानै लानो हाया